कालीचरण ब्रह्म फैनाय समाव जोहोलावनि नखराबो ब्रह्म धोरोम आजावहैदोंमोन। ब्रह्म धोरोम आजावखांनायनि उनाव जोहोलावनि बिफाया नारजारि मुंखारिखौ सोलायनानै ब्रह्म बिमुं लायो। बेबायदिनो जोहोलावनि नखरा खाम दामनाय, सिफुं सुनाय, जथा दामनाय, देवगिरि मोसानाय, खेराइ फुजा होनाय बर'नि गोजाम धोरोमखौ नागारलांदोंमोन। जोंनि बर' हालामाव बै समाव फरायसालिनि अनजिमाया बाङायमोन। जोहोलावनि गामि गयबारियावबो फरायसालि गैयामोन। जोहोलावनि बिदा देरसिन बाहादुर सिं ब्रह्मआ गैखरगुरि गामियाव गंसे भेन्सार स्कुल फसंहैदोंमोन। बै फरायसालियावनो जोहोलावआ बिदा सोमैसरजों गुदि सोलोंथाइ लानो थांफाजेनदोंमोन। सापग्रामनिफ्राय आरोबाव फरायसालि सोलायनानै बासुगावआवबो फरायनो थांबावो। बेवहायबो बिथाङा फरायजेराखैमोन। जानो हागौ बिथांनि नागिरनाय, लुबैनाय आरो हास्थायनाया गुबुनमोन। बेखायनो बिथाङा जेरावबो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हायैनि थाखाय खाराव माराव नागिरबायदोंमोन। बेबायदिनो बिथाङा जोबनायाव धुबुरीयाव फरायहैनाय जायो। बिथाङा मेट्रिक आनजादसिम सौहैना एकाडेमिक सोलोंथाइखौ दोनथ'हैदोंमोन। बिथां
संगीत एबा देंखो मेथाइफोरखौ उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानिफ्राय मोनबोदोंमोन। मानोना बिमा बिफाया खेराइ मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनायाव आखा फाखामोन। बिथाङा फरायसालियाव फरायनाय समफोरावनो मेथाइ रोजाबनाय, देंखो बोनायफोरखौ गोसो होबोदोंमोन जानांगौ। जेब्ला धुबुरीयाव फरायनो थाहैयो अब्ला बिथाङा नरेन्द्र रय मुंनि सासे संगीत फोरोंगुरुजों देंखो बोनाय, मेथाइ रोजाबनो सोलोंनो जुरिजेनदोंमोन। बिथाङा गल'गन्जनि सासे अस्ताद आरो ड्रामाटिस्ट मिउजिशियानबोमोन। धुबुरी क्रान्ति शिल्पी संघनिबो सामलायगिरि आरो इप्टा इन्डियान पिपल्स थियेटार एस'सिएशननि जानानैबो हाबा मावोमोन बे संघआ। अब्लासो बिथाङा गावनि जिउआव माबा मोनसे बेसेन गोसा जिरादखौनो मोननाय बायदि मोनदोंमोन। बे समनिफ्रायनो बिथाङा संगीतनि आदब खायदाफोरखौ सोलोंना लादोंमोन, जायखौ जों क्लासिकेल मिउजिक बा शास्त्रीय संगीत होनना बुंनाय जायो। 1949 बै समाव धुबुरीयाव फरायनो हस्टेलाव थाहैब्ला जोंनि बर'नि माखासे जाखांफु लाइमोनफोरखौ जोहोलावा लोगो मोनज्लायहैदोंमोन। बै लाइमोनफोरानो जाहैबाय समर ब्रह्म चौधुरी, सतीश चन्द्र बसुमतारी, सभाराम ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, थरुन नार्जारी, प्रसेनजित ब्रह्म, मदाराम ब्रह्म आरो माखासे साननो हनो गोरों लाइमोनफोर। बै समाव सारा आसामावनो जांख्रिथायनि मोनसे दोहौ फैदोंमोन। बै जांख्रिथायखौ कलागुरु बिष्णु प्रसाद राभामोनहा दैदेनदोंमोन। बर'नि बै लाइमोनफोराबो बिथां कलागुरुनि बिथोनावनो बे अनसाय आफादखौ 1949 मायथाइयाव दानाय जादोंमोन। बे आफादनि आफादगिरिया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ गावनो जादोंमोन। बिथांमोनहा फरायसा समनिफ्रायनो हारिनि गोबां बाथ्रा सिन्था धारणा खालामबोदोंमोन। बिथांमोनहा फरायसा समनिफ्रायनो बर' हारिखौ फोजाखांनो आरो गोजौआव दैखांलांनो थाखाय गोबां बाथ्रा गोथौवै सानबोदोंमोन। जोहोलावनि खन्थाइयावबो हारि जांख्रिथायनि बै आखुथायफोरखौ नुनो मोनो। जेरै गिनांगौ गैया, गिनांगौ गैया, गिनांगौ गैया, ओइ जोहोलाव नों थाद'नो नाङा। हारिमुफोरखौ बोखांना संरैखा होनाय आरो लाइमोनफोरनो थुलुंगा होनाय बे लाफैदोंमोन आरो बर'नि गोबां आफादफोराबो बाहागो लाफैदोंमोन आरो मोनसे गेदेर थांखि लानाय जायो बे मेलाव। बेनो जाहैबाय बर' थुनलाइ आफाद दानाय। थिग बेबायदिनो 1952 मायथाइनि 10 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादा बासुगावआव जोनोम मोनो। ग्राम'फन रेकर्ड 1951 आफादाव ज' सावरायज्लायो आरो मोनसे रेजलिउसन लाना बै मेथाइफोरखौ रेकर्डिं खालामनायनि थांखि लायो। कलकातायाव थांना रेकर्डिं खालामहैनो थाखाय बिथांमोनहा थाखा फैसानि हेंथा फैदों। अनसाय आफादनि हेफाजाबाव जोहोलावखौ रांनि मदद हरनो सान्दा खांनो थांखि लायो आरो उदालगुरिनिफ्राय नर्थ बेंगलसिम डनेशन बक्सआव दखान दखान, गामि गामि, न' न' सान्दा खांनायबो जादों। बे सान्दा खांनायाव गोबां मानसिफोरजों बायदिसिना बाथ्रा बुंजासोदोंमोन। His master's voice खालामहैनाय जायो। बे मेथाइया जादों
माखासे बिजाबफोरबो लिरलांदोंमोन। बिनि गेजेराव बालाब गानै बर'नि खन्थाइ बियो मख'जाथाव। बे बिजाबखौ मोननै बाहागो खालामनानै दिहुननाय जादों। खन्थाइ मेथाइ आरो खुगानि खन्थाइ। खन्थाइ मेथाइयाव गासै दों 14 आरो खुगानि खन्थाइयाव गासै दों 40 खन्थाइ दं। बे बिजाबा 1952 मायथाइयाव दिहुनजादोंमोन। बे बालाब गानै खन्थाइ बिजाबनि सायाव जोहोलाव नीलकमल ब्रह्मआ गावनो ओरैबायदि बुंदों। सानस्रिनि लैथोआव सोमजिसै नांगौ समाजनि थाखाय मेगन आरो गोसोआव रोजोबनाय मेथाइ आरो नांगौ दिनैनि बेबो माखासे मेगाजिनफोराव रायथाइ, सल'बाथा, सावरायथाइ बेफोरबायदि लिरबिदांबो लिरबोदोंमोन। बिथांनि खन्थाइफोराव जोङो बिमा सिबियारि, हादर सिबियारि, हारि माहारि फोजाखांगिरि, मिथिंगा सिबियारि, बोथोरनि खौरांगिरि, अबंलावरि अनसायगिरि आरो गोसो थोनाय सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो। बेफोरनि मादाव हारिमुफावरि खन्थाइ जेरै संसाराव बयबो सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो। दाउ बगरा, फारौ बगरा, सारि सारि दंफांनि बागान, सिलाय दं बारनाय हौवाया सना साफास थुम गावासे तुब्ला देयासे खोथि फाग्रा दे जाजि नाय नुनो मोनो। गोजौ थाखोनि संगीत सोलोंनो थांदोंमोन जोहोलावा। विष्णु नारायण भाटखांडे संगीत विश्वविद्यालय। बिथाङा गासै 3 बोसोर संगीतनि सोलोंथाइ लानो थाहैदोंमोन लखनऊआव। बे सोलोंथाइ लाहैनाय समावनो बिथाङा आरोबाव गोबां मेथाइ सुजुबावदोंमोन। धोरोम सिबिनाय, मिथिंगाखौ मोजां मोननाय मेथाइफोरखौ जों बेरखांनाय नुनो मोनो। लखनऊआव फरायहैनाय समाव बिथाङा सासे समायना सिख्लाखौ मोजां मोनखोमा लांदोंमोन। नाथाय बै सिख्लाया गाव मिथिस्लाबै गुबुनजोंसो जुलि जालांदोंमोन। बेसेबा गोबाव जुलि जाया होनना दारि खानाय लावगुमा होनना थादोंमोन। बिथाङा ब्रह्मचारिबो जादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि शिष्य बिजय सिंहजों अमृतपुरनि आश्रमाव थाफाहैदोंमोन। गामि गामि ब्रह्म धोरोम फोसावनाय, जयग होनायखौ बांसिन गोसो होदोंमोन। देंखो रोजाबनायखौ नागारनाय बायदियानो। बै समाव गसाइगावनि बारदै सिख्ला ट्राइबेल सिनेमा क'अपारेटिभ ससाइटिनिबो आफादगिरिमोन बिथां जोहोलावा। बे समाव गसाइगावआव थानाय बारदै सिख्ला ट्राइबेल सिनेमा क'अपारेटिभ ससाइटिनिबो आफादगिरिमोन। बेयावनो बिथाङा सासे सिख्लाजों दिनै नुदाव गाबोन रायज्लायदावखौ लोगोफ्रा नुनायलाय बिथांखौ बे सिख्लाजोंनो जुलि लानो खावलायो। हारिनि फिसाजो प्रमिला मोसाहारिखौ हाबा खालामो।
बिथाङा 59 बोसोरल' जोरनानै दंमोन। बिसि प्रमिला ब्रह्मनि आखायावनो फिसाफोरखौ फेदेरनायनि बिबान होलांनानै 1986 मायथाइनि 1 जानुवारि खालि बिथाङा हरखाब रुंसारि जानानै थाङो। जेसेबां जुगे जुगे बिथां जोहोलावखौ गोसोखांबाय थागोन बर' हारिया।